खुलुमबाय लोगोफोर आङो दा फुंनि ब्रेकफास्ट रेडि खालामदों मानो होनबा जोंहा मोनसे खामानि दङ दा ब्रेकफास्ट जाखांनानै जोङो गामियावहाय माने जोंनि बागानावहाय बिफां गायनो थांगोन ओंखायनो जानायखौ रेडि खालामदों फुंनि दा आङो सारायाव थावखौ होबाय ओमफ्राय आं बिदिनो सिम्पलैनो एवगोन मानो होनबा फुंनि सम नालाय जोंहा बांद्राय मस्ला जाया ओंखायनो आं सिम्पलैनो एवसिगोन आरो लोगोफोर आंना मैगं एवनाया मोननोसै अलमोस्ट रेडि जाबायानो जों दा जानोसै मैया निलुनि बार्थडेमोन ओंखायनो डेक'रेशनखौ दाबो बोखारनो मोनाखैनो आइया गाइखेर लायदोंमोन साहा लोंनो फैबाय ओमफ्राय दाना नै जोङो बे बिफांखौ गायनो थाखाय गामियाव थांनो नागिरदोंमोन नालाय नै बाबाया रेडि खालामबाय मनायाव सोबाय बेखौ लानानै थांसै बे बिफाङा जाबाय कक'आ बेयो चक्लेट बिफां होननानै बुङो मनायाव सोखाजोब्बाय दिनै गायहैगोन एबारनि बाबाया मनायाव सोखाजोब्बाय बेखौ गारियाव लानानै थांनोसै आरोना जोङो नै बागानाव कक'आ बिफां गायनो थांगासिनो जोङो फेमिलि जयै नैबे बाजै नैबे आयै नैबे ब्रादार थांगासिनो दायो साहा एरि लाजोबखाबाय नै मा लाखो साहा लाबाय खिजुर मेथाइ ओमफ्राय नै बेखौ ओरैनो जानो लाबाय बेखौ स्ट्रेबा जानो हाजिराफोरबो दङ हाजिरा दङ सानै मावगासिनो नै जोंहा फैयै फैयै दुब्लि मोनफैबाय ओमफ्राय दा ओंखारनानै बेखौ गायहैनोसै आरोना बैजोंनो दङ जोंनि दुब्लिया बै नेट होनायानो दहाय माखासे लाबोखांबाय दा खयथा लाबोखो होनदों 69 लाबोबाय 69 Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need. Hey, जोंना दना आरिया ब्लेक दन गामिनि गामि मेगन अपारेसन जानानै चसमा गाननांबाय दनफोर बायदि नुखायो सुरिया सुरिया नै लकेल सुरिया मारै मोनदों ओमफ्राय गायहैनोसै नै कक'आ दिनै गायनोसै गाबोन जानोसै उनाव मोननायखौ नेनोसै दा गायनोसै हे दन बायदि नुबायलै सुरिया भाई साउथनि सुरिया भाई खस्थ'थारलै नै लामायानो बेजोंसो बाजाराव थांनो थाखायनो देनजार खस्थ'खा र' दैयावनो देनजार गरम फाखि जाजोबनाय दे र' सेन्स साइड सेन्स सान्दुं गरमा थैनोसै मारैबाथाय फैसा मोननांगौआ बिदि खस्थ' नङाबा जायो देनजारलै दलां बारनांलायगौ नै दलंआबो सात धालायनि मोनफैबाय जायगाया बारहोग्रोनोसै आयौनो बिदि बानायनांगौ जोंना लामाया गेट बानायनो
tua vậy. Anh đi. Ôi. Ayo. Này đừng buồn lòng. Này hai em muốn đi đừng muốn. Không phải ra bài em sẽ làm vậy cơ. Em thấy được gì đây. Hai em làm rất thất vậy. Đây, chúng ta có thể đem thân thân rồi xin ạ. Với sự siêu nó thay thất diện. Hai chị đặt là giàu đất nè, hả thôi. Kết thúc cuộc vậy nè. Rồi, ai dừng, bữa nay dừng phải nè. Chỉ nói hay. Hả? Bao giờ lại làm vậy? Các sao lần ngoài sẽ đánh chơi bao nữa? Sao lần ngoài sẽ đánh chơi? Mari mentu. Gorong lah kan ay? Iman ro di sana? Tapi kan di sana? Itu Malaysia niki? Itu? Itu Malaysia dia. Malaysia. Itu Malaysia. Itu dia ya sana? La này là đấy, để trong khu cảnh chơi này, la này là người trong khu la cũng vậy, người ta cũng cảnh chơi. Mundur. Yang saya teh juga, apa? Ciko ya? Bere dong baw जानो बेखौ हा जावग्राफ्रा गिदों हाखर जावग्राफ्रा नैबे दं नैबे जादों ओंखायनो बेरे जथा fresh gusu kali Panda. हाखौ मोजाङै मोनहोग्रोनानै लानांगौ नैबेबादि सिफ्लेनांगौ बिसिनांगौ प्लास्टिकखौ बिसिनानै लाग्रोदो बिनिफ्राय बेखौ हायाव मोजाङै बसायनानै दे मोजां दोनदो बांद्राय गोथौ दाखालाम एसे हो फोजौ जानजिसिम जानांगौ नालाय
मोनालायबाय नै दिनैनि खामानिया बिफां गायनाया हर थौलायलायनाय सानसेनो कमप्लिट खालामबाय जों ओरैजाय गायजोब्बाय दिनै मोनाबाबो गायजोबथारबाय कमप्लिट जाबाय गाबोन दस्रा खामानि मावनोसै दा न'आव थांफिनगासिनो स' लोगोफोर भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय गुड नाइट